एस जयशंकरा चीन हादरनो थोंजों रादाब होदों। फैगौ 2 बोसोरनि थाखाय मोनसे गिदिर इयुन रादाब होदों। माबा मोनसे गिदिर जानो थांगासिनो दं नामा? गुबुन हादोरारि मन्त्रि एस जयशंकरा फैगौ 2 बोसोराव माखासे गेदेर सोलायनायनि सोमोन्दै मोनसे मख'जाथाव इयुन रादाब होदों। बिथाङा इउएनएससीआव सोद्रोमा जानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बेजों लोगोसेनो गुबुन हादोरारि मन्त्रिया क्वाड आरो नेट'नि सायाव सावरायदोंमोन। गुबुन हादोरारि मन्त्रि एस जयशंकरा बुंदोंमोन दि फैबाय थानाय समाव मुलुगनां राजखान्थियाव मख'जाथाव सोलायनायनि मिजिंथिनो हागौ। बिथाङा मिउनिक रैखाथि जथुम्मानि उनाव दिल्लीयाव जानाय मोनसे सावरायलायनायाव बे सोलायनायनि इसारा होदोंमोन। बेल' नङा, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बावैसो सान सिगां आमेरिकायाव दावबायनायनि साननैसो उनाव एस जयशंकरा फैगौ 2 बोसोराव जानो हागौ माखासे सोलायनायनि रोखा सावगारिबो दिन्थिदोंमोन। बिथांनि बिबुंथिया मुलुगनां थाखोआव भारतनि बिफाव, चीननि बांलांनाय गोहोम आरो मुलुगनां गोहो समानथायाव जाथावना सोलायनायफोरखौबो दिन्थिदों। भारतआ एसियायाव चीननि बांलांनाय गोहोखौ बाङाइ खालामनो इउएनएससीआव अरायथा सोद्रोमा मोननो लुबैदों। बबेखानि चीनआ बेखौ अरायसम हेंथा होबोबाय थादों। आथिखालाव इउएनएससीनि 7 अरायथा सोद्रोमाफोरनि गेजेराव 4 भारतखौ मदद होदों। बेनि गेजेरावबो चीनआ बेरेखा खालामबाय थादों। जुदि भारतआ इउएनएससीआव सोद्रोमा जायो अब्ला बियो चीननि गादबनायखौ बाङाइ खालामनायाव मदद होगोन। क्वाडआ मोनसे रौनिया हानजा जेराव भारत, जुथाइ रायजो आमेरिका, जापान आरो अस्ट्रेलिया दङ। बेनि गुबै थांखिया इन्ड'-पेसिफिक ओनसोलाव चीननि बांलांनाय गोहोमखौ होबथानाय। जयशंकरा क्वाड आरो नेट'नि गेजेराव मोनसे मख'जाथाव फारागथिखौ दिन्थिदोंमोन। नेट'आ इउर'प आरो सा आमेरिकानि 32 हादोरफोरनि मोनसे रौनिया आफाद जायनि बांसिन खरसाखौ जुथाइ रायजो आमेरिकाया होयो। बेराफारसे क्वाडनि गासैबो सोद्रोमा हादोरफोरा समानै बिहोमा होयो आरो गावसोरनि खरसाखौ बाहायो, जाय बे आफादखौ आरोबाव बांसिन गोहोम गोनां आरो समानथि खालामो। एस जयशंकरा चीन हादरनो थोंजों रादाब होदों। फैगौ 2 बोसोरनि थाखाय मोनसे गिदिर इयुन रादाब होदों। माबा मोनसे गिदिर जानो थांगासिनो दं नामा? गुबुन हादोरारि मन्त्रि एस जयशंकरा फैगौ 2 बोसोराव माखासे गेदेर सोलायनायनि सोमोन्दै मोनसे मख'जाथाव इयुन रादाब होदों। बिथाङा इउएनएससीआव सोद्रोमा जानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बेजों लोगोसेनो गुबुन हादोरारि मन्त्रिया क्वाड आरो नेट'नि सायाव सावरायदोंमोन। गुबुन हादोरारि मन्त्रि एस जयशंकरा बुंदोंमोन दि फैबाय थानाय समाव मुलुगनां राजखान्थियाव मख'जाथाव सोलायनायनि मिजिंथिनो हागौ। बिथाङा मिउनिक रैखाथि जथुम्मानि उनाव दिल्लीयाव जानाय मोनसे सावरायलायनायाव बे सोलायनायनि इसारा होदोंमोन। बेल' नङा, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बावैसो सान सिगां आमेरिकायाव दावबायनायनि साननैसो उनाव एस जयशंकरा फैगौ 2 बोसोराव जानो हागौ माखासे सोलायनायनि रोखा सावगारिबो दिन्थिदोंमोन। बिथांनि बिबुंथिया मुलुगनां थाखोआव भारतनि बिफाव, चीननि बांलांनाय गोहोम आरो मुलुगनां गोहो समानथायाव जाथावना सोलायनायफोरखौबो दिन्थिदों। भारतआ एसियायाव चीननि बांलांनाय गोहोखौ बाङाइ खालामनो इउएनएससीआव अरायथा सोद्रोमा मोननो लुबैदों। बबेखानि चीनआ बेखौ अरायसम हेंथा होबोबाय थादों। आथिखालाव इउएनएससीनि 7 अरायथा सोद्रोमाफोरनि गेजेराव 4 भारतखौ मदद होदों। बेनि गेजेरावबो चीनआ बेरेखा खालामबाय थादों। जुदि भारतआ इउएनएससीआव सोद्रोमा जायो अब्ला बियो चीननि गादबनायखौ बाङाइ खालामनायाव मदद होगोन। क्वाडआ मोनसे रौनिया हानजा जेराव भारत, जुथाइ रायजो आमेरिका, जापान आरो अस्ट्रेलिया दङ। बेनि गुबै थांखिया इन्ड'-पेसिफिक ओनसोलाव चीननि बांलांनाय गोहोमखौ होबथानाय। जयशंकरा क्वाड आरो नेट'नि गेजेराव मोनसे मख'जाथाव फारागथिखौ दिन्थिदोंमोन। नेट'आ इउर'प आरो सा आमेरिकानि 32 हादोरफोरनि मोनसे रौनिया आफाद जायनि बांसिन खरसाखौ जुथाइ रायजो आमेरिकाया होयो। बेराफारसे क्वाडनि गासैबो सोद्रोमा हादोरफोरा समानै बिहोमा होयो आरो गावसोरनि खरसाखौ बाहायो, जाय बे आफादखौ आरोबाव बांसिन गोहोम गोनां आरो समानथि खालामो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ।
तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CSSF का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायोमोन, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, वार्डआव मा जानाय, जिउआव मा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।